何 เอ้ยพักหลีมานากินเดนซิมชาไปทักขึ้นหนึ่งไล่ Hello everyone good evening เว็บพักหลีของนายไหลनों बिदि मोसानो थिनदों नामा नोंखौ नागिन डेन्स हा बे ले बिदि मोसानानै सेंग्राफोर एदावलायबाय नामा नोंलाय सेंग्राफोरखौ फथायनो नागिरलायबाय नामा नोंलाय सेंग्राफोरखौ एदावलायबाय नोङो सेंग्राफोरजों नायजानो लुबैलायबाय मा जानला मोनला नागिन डेन्स मोसालाबायो गावखौनो मा फेमास खालामनो थाखाय नागिन डेन्स मोसालायबाय नामा नोंलाय नानि हा उरि खालामनानै मा उन्दुलाबायनानै सेंग्राफोरखौ फाग्ला गरम खालामलायबाय नोंलाय हा जावजानो लुबैलायबाय नोङो माथा फाग्लिसो नोङो जिबौ दन्दा सौजानायसो नोङो लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम कमेन्ट खालाम माबायदि जादों ओमफ्राय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला ओमफ्राय शेयार खालामना हो थेंक इउ फर वाचिं बाय